हेलो फ्रेंड्स बरायबाय बडा जब इनफो यूट्यूब चैनेलाव आशा खालामो गासैबो मोजां दङ दिनै सानडे दा स्किमनि सायाव डिसकास खालामगोन मोनसे पजिटिव आपडेट लाना फैदों बे जाबाय पीएम किसाननि राङारि अनसुंथाइनि सायाव जेराव बोसोराव 6,000 नोंथांमोना मोनो सासे बेनिफिसियारिया दा बेबादिनो दाखालिसो नोंथांमोना मोनबाय 16 किस्तिखौहाय स' नोंथांमोना 16थि किस्तिखौ मोननाय जाबाय 2000 एकाउन्टआव हाबनाय जाबाय स' बे राङा खायसेनाव हाबबाय आरो खायसेनाव हाबाखै दा बेखौ मोननो नोंथांमोना माबादि कन्डिशन मोनसे निउ आपडेट फैदों जों बेखौ नायगोन जे नोंथांमोना नैबे 2000 को मोनबाय आरो मोनासै कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा जायफ्रा गोदान नोंथांमोनाबो मोनाखै जानांगौ आरो खायसे मोनदों जानांगौ आरो जायफ्रा गोजाम नोंथांमोनाबो मोनदोंमोन सिगाङाव नाथाय दायो मोनासै दा बेनि जाहोना मा दा बेनिनो मोनसे लेटेस्ट आपडेट लाना फैदों दा नोंथांमोननि बे स्किमा जेब्ला सरकार दाफिनगोन अब्ला मोननायनि चान्सआ दङ बोसोराव 6,000 सासेनि एकाउन्टआव बेनिफिसियारिनावहाय 2,000 करि हाबनाय जायो नालाय दा इलेक्सन जानायनि उनावहाय बेखौ मिथिगोन जेब्ला सरकार दायो अब्लासो थागोन जुदि सरकार गैलाबा बे थानाय नंला दा जोङो पीएम किसाननि पर्टेलाव फैयोबा नोंथांमोना मोनदों 28 फेब्रुवारियाव नोंथांमोना 16 किस्तिखौ मोनबाय स' बेनिफ्राय मोनसे लेटेस्ट आपडेट 31 मार्चनि सिगां KYC आपडेट खालामना होबावबाय फिन खनसेबाव दाखालि जेरै KYC आपडेट खालामना होदोंमोन थिग बेबादिनो दायो मोनसे लेटेस्ट आपडेट फैबावबाय अफिसियेल टुइटार हेन्डेलाव बेखौहाय पाब्लिश खालामबाय जे 31 मार्चनि सिगां नोंथांमोना जायफ्रा KYC नांना दङ रां मोनाखै पेन्डिं जादोंमोन नोंथांमोना KYC नांगोन लेन्ड सिडिं आधार कार्ड आपडेट खालामनाय KYC होनाय नोंथांमोना पीएम किसाननि पर्टेलाव होनांगोन CSC सेन्टाराव खालामबानो जाबाय दा आइडिखौ नायग्रो नोंथांमोना आइडि गैयाबा बेयाव सेलेक्ट खालाम देन बेयाव सेलेक्ट खालामनानै आइडिखौ लानानै नोंथांमोना रिकभारि खालामनानै स्टेटासखौ नायनो हायो बै समाव एप्लाइ खालामनायाव फन नाम्बारखौ होदोंमोन जानांगौ एक्टिभ थानायखौ एबा आधार कार्ड नाम्बारखौ होदोंमोन जानांगौ बेखौ नोंथांमोना बे बक्सआव होनानै बे बक्सआव होदो केपचा क'डखौ बे बक्सआव होबावनानै गेट डाटायाव लां अब्लाथाय नोंनाव OTP थांगोन आरो बे OTPखौहाय होनानै फिन खनसेबाव भेरिफाइ खालाम अब्ला आइडिखौ मोनगोन आरो जेब्ला आइडि मोनो अब्लाथाय नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन जे नोंनि एकाउन्टआव मा प्रब्लेम जादों गासैबो नोङो मिथिगोन स' बिनिफ्राय दायो लेटेस्ट आपडेटआ बेनो जाबाय 31 मार्चनि सिगां नोंथांमोना 16 किस्तिखौ मोननो बेनो जाबाय अफिसियेल आपडेट होदों जे नोंथांमोना बे रांखौ मोननो मा खालामनांगोन KYC खौहाय नोंथांमोना फुरा खालामनांगोन स' KYC नांनायफ्रा नोंथांमोना बेखौहाय CSC सेन्टाराव होबानो जाबाय पीएम किसाननि पर्टेलाव होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बे 16 किस्तिखौ मोननो हागोन बेबायदि मोनसे आपडेट होदों दा बिथांमोना मिथिखागौ जे 9 crore राङारि अनसुंथाइखौ सोनाय जादों 9 crore बेनिफिसियारिनो गासै 11 crore गेजेराव 9 crore फार्मार्सफोरनोल' सोदों बेखायनो 2 crore थालांदों बेखायनो नोंथाङाबो थालांदों जानांगौ स' बेखायनो चान्सआ बेनो 31 मार्चनि सिगां खनसे KYC बानो जाबाय खाफालाव दङबा नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन बेनो जाबाय 2,000 4,000 6,000 दा बेखायनो बे 2,000 4,000 6,000 खौ मोननो नोंथांमोना खनसे ट्राइ खालामबाव जानो हागौ नोंथांमोननि एकाउन्टआव फिन खनसेबाव बिथांमोना रांखौ सोगोन मानोना पेन्डिंआव दङमोन हल्डआव दङ नोंथांमोननि एकाउन्टआ बेखायनो खनसे ट्राइ खालाम अब्लाथाय नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ दा बेनोमोन पीएम किसाननि मोनसे पजिटिभ आपडेट